खम समनि गेजेराव बिजाथि महरै फोसावजानायनि उनाव दा फोसावदिंनाय खालामबाय थादों गेजेराव 10 सानल'सै बिसायख'थिया रायजो राजानि अनसायनायखौ माबायदि मोनबाय थानो हादों दा? ओरैनोथ' आङो 2021निफ्रायनो आङो बिपिएफ दोलो बनगाव ब्लक 9 नम्बर बनगाव ब्लकआव बिपिएफ दोलो जानानै खामानि मावबाय थाखादों। गतिके आंनि बे खम समाव जे आंनि खामानि मावनो मोननायाबो आंनि थाखाय बांद्राय गोब्राब जायाखै। मानो होनोबा रायजो राजाफ्रा जोंना बनगाव समस्थिना बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा जथेस्थ' थिगैनो दंखायो आरो जोंनि बिपिएफ दोलोखौ खुनु दोलोआ बेले बेजे खालामनो हाया बा गुलुं होनो हानाय नङा आरो। आगुआवबो राजिब बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहानानै बिजेपिआव बारलांदोंमोन। दा बिथाङा बै बिपिएफनि भटारफोरखौ लांफानो हादों होनना सानो नामा? बिथाङा आवगायाव 2015आव बिथाङा बिपिएफ दोलो जानानैसो देरहासार जादों। एन्ड एगेन नैबे 2020आव बिथाङा बिपिएफ दोलो जानानै देरहासार जादों। एबार 2025आवसो बिथाङा बिजेपि दोलो जानानै बिजाथि जादों। गतिके जोंनि बिपिएफखौ बिथाङा खुनु जोंनि दोलोनिफ्राय लांनोथ' हाखानाय नङा। फारसेथिं खुनु गोहोम गोलैनाय नङा जोंनि दोलोआव। बिथांजों जा थाफाग्रा खारफाग्रा गारियाव बे थिनिल' मानसि दं बिथांजों। आइ आफा रायजो राजा गैया। बिजेपि आरो इउपिपिएल बे आरो हरैहाय बिपिएफ थाबाय 3 खनायारि जादों। दा बे बिथिङाव सोरजोंहाय जुजिनाया जागोन होनना सानो? ओरैनोथ' माबा जोंनि बिपिएफजों सेकेन्ड पजिसना आवगायाव इउपिपिएलआनो जाबाय थादों। बे समावथ' बिजेपि गैखायामोन। बे आवगाय जेरै दं बेनो कन्टिनिउ जागोन बादि मोनदों आङो। मानो होनोबा बिपिएफआ जोंना प्रथम फार्स्ट नाम्बारावनो थाबाय थाखागोन। सेकेन्डआव हयथ' इउपिपिएल जाफैनो हागौ। दा बिजेपि हिसाबै नाम्बार गैया जोंनाव। बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होनना सानो? दिनैनि दिनाव जोङो 2020आव 24,000 भटआव जोङो 4,000आव जों बारा देरहादों। खिन्थु आं दिनैनि दिनाव जि जोंनि रायजो राजाफ्रा जेबादि मोनसे ओरैबायदि प्रभाब जानानै दङ निस्सय आं देग्लायबो 4-5,000नि बारा माने 25,000 26,000 भटखौ जोंनि बिपिएफ दोलोआ देरहागोन। आंहा बे आसाबादि आरो। जिहेतु बिसायख'थिया खाथिसै नोंथांनि बियाबनिजों लोगोसे गासै बिटिसि हालामनि रायजो राजाखौ मा खावलायनो? आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो जे खावलायनो लुगैयो जोंनि 9 नम्बर बनगावल' नङा जोंनि 40टा समस्ति बिटिसिनि जिहेतु जानो गोनां 22 तारिख जिहेतु भट बाहाय आं गासिबो जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ आं खर' गंग्लायै खुलुमनानै आर'ज गाबो जाहाथे फैगौ 22 तारिखआव मोनफ्रोमबो समस्तियाव जोंनि बिपिएफ दोलोखौनो देरहासार खालामगोन आंहा आसाबादि आरो।